मा बायखो आदा Main jaket. दख'ना बायखांबाय Mo장 nunuakhai, mo장. नंगौ नोंहालाय दख'ना बायखांबाय Mo장 nudung, mo장. मोजां नुदों मोजाङालाय आरो ब्रादारमोनालाय मा मा लाखो गस्ला लाबाय आरो नायनो गस्ला नै दे लादो होमबालाय बिराद मोजां माथो बारे लाबाय दे फैसाबो होनो दे नोंहालाय मा लाखो लायाखै जेबो ओइ लादो माहा लाजि नाङालै थां बोरायराय औ लाजि नाङा लादो बेखौ মই ডাইরেক্ট ভিন্ডি লইছি 1050 দেখি 1750 दे दे बर'नि दखान दख'ना दखान लादो मा लागोन ना लादो बर'फोरनि दख'ना दखान नै मोजां मोनो बेयाव बायफैनो हागोन मालाबा नोंथांमोना बायफैनो हागोन ना बे दखानाव जेबो डिफारेन्स गैया सनानिफ्राय साबसिन मादै दखान बे जायगाया मा जायगा क'क्राझाराथ' क'क्राझार नियार दैलि बाजार नियार दैलि बाजार नियार कंग्रेस भवन नंगौ बे दखान होनाया खै बोसोर जाखो बेयो 15 बोसोरनि बारानो जाबाय दा 18 बोसोरानो जाबाय नंगौ दा ओमफ्राय बे दखानखौलाय गावनो दायोना बायना लाबोयो बबेनिफ्राय माने होफैयो बयबो बेफोरथ' गासैबो मा होनो बेंगल बर्डार बै दुमदुमा बर'फोर जाना होफैयो बियो पिकनिक जाग्रा बै माथो मोजां दख'ना नै माथो मोजां बिराद मोजां दख'ना फालि जोबोद मोजां दङ नै बर'फोरनि माने जाफैनो हागोन माने बेयाव दै हाबनाया बिदिनो क'क्राझाराव दै बाना जादों होनना बुंनाया बानायाव जादों बियो माने दाउखि ब्रह्म खौरां पार्क नै बे क'क्राझारनि आरो जेनेबा मोजांथार पार्कआ सान दैमारि दे आयं ओंखाराखै दे नैबे क'क्राझारनि ट्रेन स्टेशना बिराद गोदोर क'क्राझारनिया दा नैबेनिफ्राय जोङो थांसै टाउनाव थांसै आरो जों नै बिराद गोदोर जोंनि उदालगुरिया बांसिन गोदोर बियो नै बै हालागै नै बाजैयालाय क'क्राझाराव फैनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों मोजां मोनदों नोंथाङालाय क'क्राझाराव माबायदि मोनदों मोजां मोनदों नै खैबार फैखो क'क्राझाराव क'क्राझाराव खैबार फैखो बहुत जाबाय बहुत टाइम फैबाय दायोथ' आमायाखै 2007 निफ्राय 2023 सिम होमबालाय दायो आमायाखै आमायाखै होमबा फैखायो दे
जोंनि उदालगुरिया टाउनानो फिसा बै गलमानिफ्राय बै सिन्थाखौ गैला जोब्बाय नै बिनियाथ' बिराद गोलाव जोबाबो जोबा ओइनिफ्राय आरो फैसिन आरो रेलवेआबो बाब मान गोदोर दायो पिटिसि अफिसखौ नायनोसै माहा दङ बे नुबायनो माला आदाया नुबायनो नुसिगोन बबेथिं उदालगुरि नङा नों माहा फैदों क'क्राझार क'क्राझार कुक्का नङा क'क्राझार बै इमानुएल चार्च माबेयाव इमानुएल चार्च क'क्राझार खृष्टाननि बेयाव अ इलाय नै थाग्रायानो खामनो बाहायो इलाय नै BTC अफिस नै बेयाव प्रमद थायो नैबेलाय बिथिं हाबो नै गेटआ नै बिथिंबो हाबनो बे मोनो फार्स्ट गेट बिथिं हाबो इलायनो नैबिथिं ओंखारो सेकेन्ड गेट नै जों खारो नै इउएन ब्रह्मनि पिक्सारा हेल' इउएन ब्रह्म बड'फा इउएन ब्रह्म मिटिं जायो बेयाव फिल्डआव मा जायो मिटिं प्रग्राम जायो मिटिं जायो आरो बेयाव नै बागुरुम्बा मोसानाय नै बेयाव बागुरुम्बा मोसानाय इलायनो बर'नि नों लंपेन्ट गानखादों मा ओइलाय थाग्राया नै सिख्लाफोर मोसाग्राया जाबाय